लोगोफोर फिन खनसे दिनै फैफिनबावबाय बाथ्राया जाबाय जानला मानला एसबि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोबाय आङो दिनै रङियासिम थांगोन रङियाव थांनाया जाहैबाय आं जा नार्सारि बानायबाय दङ बेनि माबा मोनसे लाइन थांदो बा पिपि होनो बे पेकेजिं खालामगोन बे बुस्थुखौ नोंथांमोननिसिम माबायदि पेकिं बेखौ बुस्थुखौ नायनो हागोन नायबाय था रङिया तिनिलाव रेल क्रसिं दोङो बे जाबाय रङिया टु अदालगुरि ओरै ढेकियाजुलि सनितपुर थांजायो दा जोङो बेयाव रडा ब्लक जाना दोङो बेखाय एसे बेखिनियावनो थाथ'बाय खर'आनो थाथारनाय बेकार ससे गुसुं गारियानो इमान टेनसन होबाय जोंखो उदैबो गैया खिथु गैया साला बिबुल'सो गारदो रङिया मोनबाय लोगोफोर सिटी मा जिनिस लागोन नाय सिटी रङिया बाजार याको ओंखारदो नै बेयाव फैनांबाय जों एकदम सिङावसो लाहैनांसिगोन जाबाय सिंथिंसो लायगोन जों नांगौ जिनिसखौ बोदोंमोनलै लामायाला थांगासिनो माथिंमोन बबेथिंमोन बावलायलांबायसो माथो लांना खुस्रा दिए सौफैबाय दा गिदिंबाय मोनाखैमोनलै बावना थाबायना ब्रेना गैथारा आं गभर्नमेन्ट जबथ' गैखाया नालाय इसोरखौनो बानलाबायना जानोसैलै
नायलांबाय था एकदम थाइजासिम होगोन आं नोंसिनो बेसे लाम्बा छुट्टी या थेवबो दाङा रायना छुट्टी दाङा लागाला सिलाय ना हा गिलास बहुत माल पाइन दादा तात लागा बोले आही থাকিম আৰু নহয় কিটাই চাই যাব চাই কিটাই বেলেগ ন লাगा আছিল তো মানে ইমান না লাগে নেকি নহয় কিমান উঠো এইটো এইটো কিমান পিছ উঠো এইটো বাৰু ঠিক আছে হা Janla মানে বাবা গাংसेयाव 4.1 কাস্টমাर গ্रुप নেকি रेट लेबार बावनाय ना सोरनोबा माबा मोनसे नांगौ जाहैबाय दादा दादा एखमबारे बयाल'सो आरो Rangia dadah ki suatu makan ikan dadai makan dah makan ikan le gue coba anak makan ikan bitu ikannya udah klip kunci langkambai ini yang jauh lah nih gini ready kilo langgan Hola. Mungkin job jadi gila mata marnanga, jadi yang baik juga sama ni. Simple life, jadi tension dia, jadi kaya. लाबायलै जिनिसखौ मोनबाय नैबे जगार सोग्रा ओमफ्राय गरम एसि जागोन दै एसि लागायनोसै लागाव प्रा होलायनोसै दिनैबो नै Lana resikola nih bisa nih, singra. Salah bisa mana depan mana? Samosa. राजभोग मस्त गिदिर सिगां राजाफोर जाग्रानो बिदि बिरासिलै बोरैबा थालांदो जाहैबाय बे मडिफाइडआ एसे फिसा जाबाय ओमफ्राय आरो मानसिना बिसोर सोरजि जानायसो फिसा जायो आरो दा नाय राजभोगआ मारै दे सोरबाफोर जानो लुबैब्ला आंनो कन्टेक्ट खालाय आं लाना फैगोन जाना नायनोसै ना जोंनियाव माबायदि मोनजायो सिगांथ' जोङो रसगुल्लासो जायोमोन रसगुल्ला राजभोग एकदम तामान लोग लागছি राजभोग के नहीं राजभोग ओ देख काछिले देखो आउटे फुल আছে
Hah? Hei, oh, ras begini kira, apa nak cinta? Oh, sudah tadi. Oh, udah masuk. Kau namu yo. Aku dah kasih cinta. Itu memang sudah sih. Oh, itu rosot na itu try. Hah? Itu rosot. Rosot pakai kita. Rosot tu bela. Kayak gini. Gila nih. Jadi bang, gue pilih gak sah, gue usil udah, gue usil mana? Ses. Apa terakhir kita lagi nih? Yummy. Betul ada. Baba, ni gue bang tu jadi bang tu beli biscuit je. Mudah hamil ya? Beli jana ini ya. Juga. Tại vì em nay cứ ăn này lên trên trên trong một đường sao ná, dạ không lâu đây này chứ.